सारनि गोसोआ गुवार हाग्रामा सारनि बादि गोसो जानांगौ लिडार जायोब्ला जोंनि बर' जाथियाव हाग्रामा सार बादि लिडार उजिनांगौ गोसोजों बिखाजों गुवारै बिथाङा निश्चय दिनै रायजो राजाफ्रा सारखौ मोजां मोनखागोन मानो होनोब्ला जों बाहाय खुनु पार्टी बासियाखै सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो मोननो हागौ सोरबा बबेबा कंग्रेसनिफ्रायबो मोननो हागौ बबेबा दोलोनिफ्रायबो मोननो हागौ जों बिपिएफ सरकार दाबाय बिटिसिआव जोंनि थाखाय गासिबो समान बाहाय जों खुनु दोलोखौ लानानै माइका बुजा बानायाखै नै जोंनि बिपिएफ दोलोनि थाखाय बा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारी सारनि जे थांखि दिनै जों साक्सेसफुल खालामनो हाबाय मानोना सारा बुंबाय थादों थांनाय इलेक्शनाव बिटिसि इलेक्शनाव सिगाङावनो मोनबा प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनबा प्रतिश्रुतिया दिनै जाफुंसार महराव जाफैबाय लेन्ड पाट्टा होनाय आरो बै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय आइबिएसनो होनाय बा इयुथफोरनो होनाय आरो जोंनि बै जायखौ बुङो हेन्डिकेप बे बिथांमोननोबो दिनै जोङो होनाय जाबाय आरो बिनिफ्राय जिहेतु जोङो मोनसे जोंनि दोलोआ जेब्लाबो मोनसे टारगेट लाबाय थाखायो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा गावनि जे थांखि रायजो राजानि अननायखौ मोननानै जे रायजो राजानो होफिननांगौ बेखौ बिथाङा बारे बारे जेरावबो मेल मिथिङाव बुंबाय थायो गतिके दिनैनि दिनाव सारनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा मोनफा मोनफा रोखा रोखा महर मोखाङाव जाफैसार जाबाय आरो बिथांनि बुंनाय खोथाया ओरैनो नङा जा बुंदों सारा बेखौ मावफुंसारनानै होखायो गतिके जोंनि आइ आफा रायजो राजाया दिनै हाग्रामा सारखौ जोबोद धन्यबाद होदों बा जोबोद गोजोननाय मोनदों बे सारा गाव जेखौ बुंदों बे गासैबो मोनफा मोनफा जाफुंसार फैबाय साबेसे बेनिफिसारिफोरा मोनदों सार नोंथांनि बियाबाव गासै आंनि माबायाव सेल्फ हेल्प ग्रुपआनो 870टा खान दङ आरो आइबिएस गोबां दङ आरो बै 2 लाख करि जे मोनदों बिसोरबो 100 जन दङ आरो सोरबाफोर मोनाखैब्ला बे 2 लाखखौ जोंनि सारा दाखालि जों बुंखाबाय जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंलांखादों 15,000 जन इउथ्सफोरनो आरोबाव जों बे 2 लाखखौ होनाय जागोन गतिके जोंनि हाग्रामा सारा बेखौ होखागोनखा बे निश्चय नैबे इलेक्शननि उनावनो बिधान सभा इलेक्शननि उनावनो बे 2 लाखआ जाफोर मोनाखै थालांदों बिसोर घाबरायनो नाङा बिथांमोना बे बा फंबाय बिनानावमोना गासिबो फैसाखौ मोनफिनजोबगोन बा मोनजोबगोन मोनसे खोथाया बे क्लियार आंनि थाखाय एम मोनबाल' जे खामानि मावनांगौ बे नङा खामानि आं दाबो मावगासिनो दं हाग्रामा सारा आंनो जोबोद गिलिर दायित्व होदों एमसिएलएआबो मोनसे फिसा दायित्व नङा जोबोद गिदिर दायित्व दिनै आंनो सारा एम जेरेखम दायित्व मोननानै मावगासिनो थिग एखे धरनै सार एमसिएलए हिसाबै आंनो गोबां दायित्व होनानै दं आं बेखौ मावगासिनो दं जे एम मोनबाल' जे मावथारनांगौ बे नङा एमसिएलएआवनो आं एकदम सारनि जेखौ निति आदर्श होगोन सारा जे दायित्वखौ होगोन आं बेखौ मावलांबाय थागोन आरो जुदि गमामायैनो सारा आंनो अननानै होमारोब्ला बे दायित्वखौबो आं लागोन आरो बेखौ आङो आरो साबसिन हामसिन आं मावनो नाजागोन सारनि गोसोआ गुवार हाग्रामा सारनि बादि गोसो जानांगौ लिडार जायोब्ला जोंनि बर' जाथियाव हाग्रामा सार बादि लिडार उजिनांगौ गोसोजों बिखाजों गुवारै बिथाङा निश्चय दिनै रायजो राजाफ्रा सारखौ मोजां मोनखागोन मानो होनोब्ला जों बाहाय खुनु पार्टी बासियाखै सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो मोननो हागौ सोरबा बबेबा कंग्रेसनिफ्रायबो मोननो हागौ बबेबा दोलोनिफ्रायबो मोननो हागौ जों बिपिएफ सरकार दाबाय बिटिसिआव जोंनि थाखाय गासिबो समान बाहाय जों खुनु दोलोखौ लानानै माइका बुजा बानायाखै बेनो जाबाय हाग्रामा सारनि गुवार गोसो गतिके सारा जेरै खोथा होदों बे खोथाखौ मावबाय थादों बाहाय खुनु जों पार्टी दोलो नागाराखै सेल्फ हेल्प ग्रुपखौबो एखे स्टाइलावनो खालामदों आइबिएसखौबो जाय बेक्तिया मोननांगौ गरिब श्रेणी बाहाय इउपिपिएल बा बबेबा कंग्रेस दोलोजों खोथा गैया जों बेखौ राननानै होजोबदों बे जाहैबाय हाग्रामा सारनि निर्देश आरो हाग्रामा सारनि साननाय हनाय